गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनैनि हेपि मादार्स डे सानखौ लानानै आइनि गोथार अननाय खन्थाइखौ आं लिराखै, आं गोजौआव लिरनानै होखादों खन्थाइखौ सोर लिरदों। खन्थाइखौ खोनासं जोबजासिम, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बेनिफ्राय मैया आङो भिडिअ बानायनानै सोर सोर आंनि हाबायाव फैगोन कमेन्ट लिरनानै हर होननानै बुंदोंमोन। बांसिन आंनि हाबायाव फैगोन होननानै कमेन्ट हरनाय जायगायानो जाहैबाय जोंनि बाक्सा, रुपहि, सालबारि, जाला सिमला, बेनिफ्राय तामुलपुर एरियानिफ्राय, बेनिफ्राय डिमाकुसि, उदालगुरि, बेनिफ्राय चिरांनिफ्राय बारा नङा, क'क्राझारनिफ्रायबो खम, क'क्राझार गसाइगावनिफ्रायबो फैगोन, बेनिफ्राय सानजाहा दिखियाजुलि, बेनिफ्राय सिमन सापुरि बे साइडनिफ्रायबो, दुधनय बे साइडनिफ्रायबो, बेनिफ्राय आंनि जायगा एरियानि रावबो कमेन्ट हराखै, जेबो नङा। आं सानो आंनि आदामोन, आब'मोन बा फंबायमोन, बिनानावमोना एसेबां गोजान गोजाननिफ्राय आंनि हाबायाव फैनो ओंखारदो। आङो नोंथांमोनखौ लाबोमारनो हायोब्ला खमसे खम 300 जननि सायाव कमेन्ट खालामदों, बेनिफ्राय 200 जनसोआ फैगोन। आङो नोंथांमोनखौ लाबोमारनो हायोब्ला आंनि न'आव हरसे दोननानै, हरनै दोननानै, एसेबां दाब दाब जायगानि जों सिनायलाया नुफेरलाया नोंसोरखौ लाबोनानै आंनि न'आव दोननानै ओंखाम बोथिसे बोथिनै जमा जिरायनानै जानो मोनोब्ला, जोङो बाथ्रा सावरायनो मोनोब्ला बेसेबां मोजां जागोन। नाजागोन आं, जेसेबां हायो एसेबांनो नाजागोन आं मा खालामनो हायो। आं सानदो मैया हराव आङो नोंथांमोननि कमेन्टखौ नुना ओरैबायदि खुसि जादों। बेफोरबायदि एसेबां गोजान गोजाननि गथ'फोरखौ लाना फैनानै जमा खालामनानै आंनि हाबानि ओंखाम बोथिसे जाहोनो हायोब्ला बेसेबां खुसि जागोन आंनि गोसोआ। आरो बै फैनो लुबैनाय फंबायमोनाबो बेसेबां खुसि जागोन, आंनि आदामोन, आब'मोनाबो। आं सानदो जोबोर गोजोननाय मोनदों नोंथांमोननि कमेन्टखौ नुनानै। आंखौ एसेबां मोजां मोनो, खमसे खम 200-300 जन मानसिया मोजां मोनोब्लाबो बहुत, नाथाय भिडिअखौ गोबां नायदो। गासैबो आंखौ मोजां मोनग्रायानोदि आंनि भिडिअखौ नायो बे नङा, आंखौ गाज्रि मोनग्रायासो आंनि भिडिअखौ बांसिन फल' खालामो। आं बेखौबो मिथिगौ, मोजां मोनग्रानिख्रुइ गाज्रि मोनग्राया मा बुंदो होननानै बांसिन फल' खालामो, मा देखायदों बे होनना। कमेन्टखौ गाज्रि लिरा जानो हागौ। जोबोर गोजोननाय मोनदों फंबाय, बिनानावमोन, आदा, आब'मोननि हाबायाव फैनो ओंखारनायनि थाखाय। दा आङो खन्थाइखौ फरायनोसै। आइनि गोथार अननाय बे खन्थाइखौ आं लिराखै, आरोबाव खेबसेबाव बुंबावबाय, खोनासंदो अब्ला। संसार फावथिनासालियाव गोरबोआव 9 दान लानानै बेसेबांबा दुखु दाहाखौ सहायनानैब्लाबो जोनोम होबाय आयै नों। नोंनि गोथार अननायावनो जिउनि मोनफ्रोमबो हान्थिनाय लामाखौ गोरलैयैनो आगानखौ सुरनो हादों। गावनि गांनाय उखैनायखौ गारनानैब्लाबो, नों बोथिसे राननानै थानानैब्लाबो, आंखौ बोथिसे जाहोनानैब्लाबो फेदेरदों। संसारनि लामायाव खैफोदजों माबोरै जुजिनांगौ बेखौबो फोरोंदों। आं माब्लाबा समाव गाबोब्ला मेगननि मोदैखौ नों आइयानो अननायजों बिखायाव गोबानानै हुगारनानै होदों। नों आइनि बायदि गोथार अननायखौ संसारनि जेरावबो नागिरनानै मोना। जाय अननायाव गैया नंखाय फोलानाय, जेराव दं सैथो आरो बावसोमनाय। दिनै बिमा माहारिनि गोथार सानाव आंहा नोंनो होनो जेबो गैया आयै। दङल' आंनि गोरबो बिखानि गोथार अननाय। नों अनसुलि आइया दिनैनि गोथार सानाव आंनि गोरबोजों खुलुमनायखौ नाजावदो आयै। खन्थाइखौ माबायदि मोनखो? सैथोना? बिमा बिफानि अननाया गोथार, नाथाय गुबुननि अननाया खुनु गेरेन्टि गैया, भरसा गैया। नोंखौ अनफ्लानोबो हागौ आरो नोंखौ अनै अनै मोनसे समाव मा नोंखौ
जोगारनोबो हागौ नंगौना नङा आरो सैथो बाथ्रा सासे बिमाया 7-8 जन गथ'खौ जोनोम होनानै गेदेर गोलाव फेदेरजोबनो हागौ गुबुननियाव माइरं जावै जावै हाजिरा मावै मावै लाना फैनानैब्लाबो 7-8 जन गथ'खौ सासे बिमाया फेदेरजोबनो हागौ नाथाय 7-8 जननि गेजेराव सासे बिमाखौ फिसिफिननो हायाबो जानो हागौ नंगौना नङा बे बाथ्राया जों नुयोना जों नुयो 7 फिसा हौवा थानायनि उनावबो 7 थानायनि उनावबो ओरैबायदि जों न'खरबो नुनो मोनो सासे बिमाखौ जुलि जानानै गावबा गाव जाजोबनानै सासे बिमाखौ ओंखाम बोथिसे जाहोफिननो हायि आलाय सिलाय जानायखौ जों नुनो मोनो बे आं बुंनाय राव नङा जोङो गोबां भिडिअफोरावबो नुयो फिल्मफोरावबो नुयो जोङो बेफोर काहानिखौ नंगौना आरो आं गोदो मोनसे बाथ्रा बुंबाय फंबाय बिनानावमोन जाय गोरिब बिमा बेसो मिथिगौ गावनि दुखु दाहाखौ जों सानो कुकाराव ओंखामा सोबानो दसेनो मोनो नंगौना नङा नाथाय कुकाराबो बेसेबांबा हिट जायो सिङाव गरम जायो बेनि थाखायसो ओंखामा थाब मोनो थिग बेफोरबायदिनो सासे बिमानि उदैयावबो जेरै कुकाराव ओंखामा गरम जानानै थाबनो मोनो थिग बेफोरबायदिनो सासे बिमानि उदैयावबो बेसेबांबा गोबाव सासे गथ'आ थानानैसो जोनोम जायो अब्ला बे बिमाया बेसेबां खस्थ' मोनो अब्लाबो बिनि गेजेरजों जों मोनथिखानानैब्लाबो जोङो ओरैबायदि जायो गावनि बिमाखौ आरो बिफाखौ जोङो थाङै थांनानै अनसायनो हायि जाहैयो ओरैबायदि सिटुएसन जाहैयो आं सानो जों बेफोरबायदि जानाङा जों दिनै बिमा बिफाखौ जेब्ला खाथियाव मोनबाय थायो अब्लानिया जोङो बिमा बिफाखौ जोंनि अननाया खम जालाङो जेब्ला बिमा बिफानि जों गोजान जायो रोमै रोमै जायगायाव थाहैनांगौ जायो नुस'वा खोनास'वा हाग्रा गेजेराव जंगल गेजेराव बबावबा खामानि मावनानै थाहैनो गोनां जायो अब्लानिया बिमा बिफाखौ न'खरनि मानसिखौ गोसोखाङो जेब्ला जों जायगा मोनसेयाव थाबाय थायो बिमा बिफाजों थाबाय थायो जों अब्लानिया बेसेन होनो रोङा गोबां मानसि दङ गावबा गावनि जिबननि थाखाय गावनि उदैखौ फिसिनो थाखाय गावनि बिमाखौबो बिफाखौबो बावनो गोनां जालाङो गारनो गोनां जालाङो हाबा जानायनि उनाव बे गोरिब न'खरनियावल' नङा गिदिर गिदिर थाखा फैसा गोनां न'खरबो दङ जोंनियाव दङ फिसालाया बेसेबा गिदिर साख्रि मावो बेनिफ्राय बिमाजो बिफाजो दाबो बन दाननानै बाजाराव फानफैयो गासैबो बुङो बेनि फिसालाया बेफोरबायदि मावो हाबा जाबाय दिनै बेनि बिमाजो बिफाजो बन दाननानै बाजाराव लाबोनो गोनां मानो दिनैबो बेफोरबायदि बुंजायो बै फिसालाया एसेबां गिदिर साख्रि मावनानै दिनैबो बियो गावनि बिफा बिमानि थाखाय बै फिसालाया बुंजायो हाबा जानायनि उनाव बियो गावनि बिमा बिफाखौनो अनसायनो हायाखै नुदोंना बेफोरबायदिबो जायो आं सानो बेफोरबायदि जानाङा आरो जानांगौबो गैया जोङो गंसे न'खौ समायना खालामनो थाखाय गंसे न'खौ जोङो लुनो थाखाय जोङो मा जानांगौ जों गंसे न'खौ सिफायनो हायो ओरैनो नाथाय बेखौ लुनो थाखाय जों मा जानांगौ गंसे न'खौ समायना खालामनो थाखाय गंसे न'खौ लुनो थाखाय जोङो मा जानांगौ गासैबो जों अनज्लायनांगौ जायो सिफायनो ओरैनो हायो 5 मिनिटबो नाङा गंसे न'खौ सिफायनो अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द